Parti IPFT teh Khoroksa IGS Cini Shah Ratan Parti IPFT Central Executive Committee ni Organizing Secretary Cini Shah Nirut teh Division ni President Secretary teh Norok Jotto Haksal Sampani Phainai Ani Ma Baboni Saman Ani Sei Okrarok Ani Sei Saksalai Ani Sei Kusoromno O Sarik Jorani Hamlak Mani tai Khaka Hamya Bhalo Ang tok sanan siang nong koinani musugo yang kebangma jaga tong ko khali nor kicha daya khlai yang ko phai azukhai belaino sanai jengaro lamarogo ayang uyang basa ya kare ayang uyang tong ya kare oro si kebangma tong yang phai pasakai belaino hamnai ni ang nong koinani musugo ang nong kaisa tok sanan sigang jeng phai dikira sirik lainai jeng beri rongno sirik maro khana layako Ang sakai nong ani logi nong ke signan bagang nong koinai jot tono no thanja klai jong jodi komina bus kami song marewo jidi nani hingga ang nong koinai jot tono ani logi yak ti sawai cirik nani bagai oi piate oi piate oi piate jong barawa budunai jong barawa budunai jeng barawa budinai hambai tamuni bagai damari wa budinai abon nong kia sana bagai siang jidi kholi jeng sai mano bus kami 6 tarik sini election edi sini o jaga o jeng jodona bud delainai jara 18 বছরনি সাকো ভোট কাজাগক jeng jodona bud delainai jani jani hamjak mani mariwo jeng dini o jaga phainai rok jeng jodona wansugi phailajak party IPF tini basanai tini borong menang da mongolo jeng bodna hini jodona khakai phailajak tamone bagai bod dilai abono jeng mas khakalainai haisi ang sarani musulman ke abono jeng jodi Khoroksa Bharatni nagorik ngai o Tripura rajyani basinda ngai ang jodi ani manthai soktai ni bagai jodi bud donani ngai ang sanai party IPF tini candidate chini damongol bonona bud dini nai tamone bagai jeng 2018 সরকার ফাই nok jodono sai mano 2018 সরকার ফাইয়ে jeng je samong khlaikya 25 বছরনি CPM pano khai malangya jeng gosina haro ang nijibo gosina hanai jeng keuna asuk tabuk sudura rimanyaku karon bosokai corona virus ni gogi jeng nok ni ongkhor malailia samong khai malailia hati hawayo thang malailia office kajari thang malailia 1 বছর ahino par ngai thangka tai tongko 2 বছর chini jora o jorabo যদি আমসায় কোন ডেভেলপ খাইনাই সামং খাইনাই হিংগে জংনো খাইনাই ও জায়গাও যদি কোন ব্লক নি হইলে স্কিম রিনানি দঙ্গ নন কোন সুযোগ সুবিধা রিনানি হিংগে জংনো রিনাই আবনি বাগৈ ব্যক্তিগত মাননানি বাগৈ ফানো কেবো যদি বুসকানি চং মারিও ভোট রিনানি হিংগে পার্টি IPF তিনি ক্যান্ডিডেট ন মারনাই হিনি আং নং সানানি মুসুঙ্গ কারণ 2 বছর जों अनेक किसु दिनानै चाइ जखा हाइपना 25 বছরছে যত বড় রিমালায়া 2 বছরে जों বড় जों রিমানাই জরারিনি जों তাই 2 বছর জরা তংখ आं नंनो सानानै मोसंग जों जुदि नाय खानकाय 2018 पार्टी IPF सरकारो फायै तामो खलाइमान गाहनि प्रश्न खलाइमान किन्तु जों तामो खलाइक्या नंनो दिनि किसा सानानै मोसंग जों जदनो साइमानो अ हार Jini rajani ha, jeng 184 জন hawa jeng rajatto khlai thanga, kintu muku mutamo tong jini. Tongo sudo Rajprasad, MBB college tongo, tai tamo tong muku jini, kuno kiri. Abono luk saoino, 2018 jeng sarkar phaimani holo, 184 জন jini Maharashtra mukhomantri anani, nei, sei 1942 jini Maharashtra angklangmani. আগরতলানি বিমানবন্দর আবার চিনি মহারাষ্ট্র এবং जों ख्लायै रेखा শুধু আবো সিমিয়া আগিনি দিন जों महात्मा गांधी
नेताजी सुभाष चंद्र बोस बरंनि सिबि महान व्यक्ति रंनि बागै सिबि जों अ जागाव सरकारि गतभाबे सुति मानै दङ किन्तु जों सरकार फाइमानिल' जिनि महाराष्ट्र बरंनि ओइ अ हावर राजारक बंश बंश ख्लाय थांगो साजन ख्लाय थांगा आबनो रोखसावै जिनि लास्ट महाराजानि आसायमानि सानाव जों सुति घोषणा ख्लायगा सरकारि गतभाबे सुदु आबो सिमिया जिनि दफानि कक थाइरक जिनि दफानि मुकुमुरक राजानि जों बंश अहा आगिनि सिमि जों साजन ख्लाय दङ जिनिसि जागा जों दामनि जागानि जों बुंर खायनानै जिनि नानासं थागसं जागानि बुं ख्लायलाया किन्तु गणतन्त्रनि जराव आमो हायंगिया बने बागै सरकारि गतभाबे तिनसे 3 मंगा मानि दमानि आबन जों जारा एडिसि एरियाव तमनाय रक आबन जे नों दखल ख्लाय दमानि आबन नमार नाय नै दाबि ख्लायै आमो हाय ख्लायनाय प्रसेस ख्लाय जों फाइल रजाक आमो ताबो सीएम नि आरो तंको आबो हयतो 2-1 मासनि परे आबो पास नि फायना तेले 2018 जों जे सरकार फाइमेनल जे सामं ख्लायगा आबो जत दफानि बागै जों जुदि नायगांगाय बुनि एराना जों आसुक नायलिया जिनि सिम नायरावनो जुदि नायदों हिंगाय जों नुबो आगिनि दिन नगो जिनोरि बररक स्कुल पढ़नानै हिंगाय सरकारि स्कुल फ्री स्कुल पढ़नानै हिंगाय जों आमबासा बि चंद्रमोहन आयं नगो थांगै मा पढ़िलायो 2018 सरकार फाइमेन लगे लगे 18टा एकलव्य स्कुल सरकार सेंसन खालाय दिखा बजागाव जिनि सिमना बदङ गायसाबो जिनि दाउदारानि हाथाय दाउदारानि बाजार गाराव जों आपन दंदारि हाथाय नि फारि ताबा काम चलि दङ बोसगांनि सालानो बोसगां बोसोरावनो आबो जिनि सेरा पढ़नायनि सुजुग मानै थांनाय सुदा आबो सिमिया जिनि हेजामाना ओ हेजामाना हामजायनि बिसिङो नवोदय स्कुल लाइ थांनाय लकडाउननि सिगाङावनो चालुनानै दंमानि किन्तु लकडाउननि बागै आबो चालुङै मानलिया अ जागा जिनि लकनि बोसगांगो अलरेडि सिया ताबो अ इलेक्सन लाखिना आमो जेंजाक नाय जिनि जेरायरक बायरो परिनायनि बागै आगि बजागा जिनि त्रिपुरानि सेरा बररक दंना बागै हस्टेल सामजाक दंगाय दिल्ली कलकाता yang गुवाहाटी ताबो आमनो कारिबो नि चेन्नाई हायद्राबाद शिलं नगसिनि हस्टेल थांनानै बागै अलरेडि बाजेट नङै थांगा आमो हयतो बोसोरां बोसोरावनो चेंज थांबायानो तामाने 2018 सरकार फाइमेनल जिनि जे सरकार खायमानि जब तो जिनि दफानि गाहाम बाय खायजागि दङ ताफोर बनि बागैनो दफानि बागै जुदि गाहाम नायनानै हिंगाय दफानो जुदि तेबो सागाव सेल लांनानै हिंगाय जों आं सानाय आईपीएफ नि चंजाक बरनो नल बसकांनि एडिसि चंग मादे बोर्ड होनानै बागै जों नायने गेसिनि एडिसि जों सरकारि फाइमानि लगे लगे न जिनि एमएलए बा आसुगै सालायया जिनि उइलान हारमं नंनाय जिनि हेजामारा ब्लक नि आन्डार बाहायके जों सरक ताइ तुइनो तुइ डेभलप खालायमान जों खालायमे को ता बजक जागाव हाइपानो 25टा बছर जे खालायगा आबन सेपाना जों दा डाबल खालाय दङ आं नायखारो ब्लक चेयारमेन नङानि परे लाइ थांनाय 10 बছर सीपीएम रो कयटा लामा खाय गलांखा 10 बছर नायमारो 64टा लामा सलिं खाय गलांखा जिनि हेजामारा ब्लक नि आन्डार 300टा नि ऊपर पारा दङ आं 2 बছरनो 54टा लामा सलिं खाय लिखा ताई आं नং बिस्कांगो तिनि अमबो कक रेनानि मुसंगो ताई 2 बছरनि बिसिङनो जे जिनि पारा तागबो इचलिंगियाखौ आबो जब तो खाय खालामनो मगे आं चाइ दोगि थांनाय ताबो रंनं बिसं तिरां ककरो बनि बागै डेभलप खायनानि हिंगांगाय जों जिनि चंजाक पार्टी एफजेट तिनि कैंडिडेट नरुवै बिस्कांनि सालाबो जों तेबो डेभलप खायनानि बागै जों वान सुगायनि ताबो अ जागाव तिनि आनि ब्लग ताबो सारा जिनि वेस्ट डिस्ट्रिक्टो 1,11,000 बेनिफिशियारिज रियानि बागै जों अलरेडि सेंक्शन फाइजाक 1,11,000 जिनि वेस्ट डिस्ट्रिक्ट 9टा ब्लक दङ 9 एमएनए पपुलेशन अनुसार जुदि नायखांगाय जों 7 থেকে 8,000 गुदामन जिनि हेजामारा ब्लक आबो तामो खायनानि केबनो वाकनि स्कीम देनानि केबनो पननि स्कीम रिनानि केबनो मुसुकनि स्कीम रिनानि आबो एकटा स्कीम प्राय 50-60,000 खाय दङ आबो ताबो इलेक्शन लायखायनो आबो सेंक्शन खाय जोंना बेनिफिशियारि ना हारजाक नाय बनि बागै आं नंनो अबनो कयटानि मुसुङो दज जमान नाय ताखुरक जों हुक आन्दाजिनो बुनि कक बाय खानाबै बुनि तंना नाहारै आन्दाजि या पैसा या प्रिसारे गांगाय आबो कोनो दिने फानो काहामंगलाक आबो बरंस तेबो हामिनि दिगे थांनाय जों नु खाव जागाबो नर जगन साइमामबाय खेना
lai thangnai 19 tariko Maharajani dolbai जों IPF तो alliance मानी अजागाओ एक सप्ताह नि बरना हाइन हाइतेसे alliance बाई थांपियोगा कक्राम काखा IPF तो नाकी महाराजना दुकारि काबो खानै गोबां मा जागा प्रचारनि थांगा IPF तो कोनो दिन फाना महाराजना दुकारिया महाराजाव साइमानो कारण IPF पे महाराजानि तीव्र मथा जे alliance मानी बुइलानि सि पाइथाक जरा कक सालाजनि आं निजिबो दङ जिनि एमएलए साबो दङ आबन बागै जों साइमानो साबने बागै आमनो दिनै गथगलिया लास्ट अफ दिस महाराज भाई alliance ने तमानि फानो तामन बागै मांगलिया अब जोंनि जि साइमानो आबन बे जिनि एमएलए संसाय किचन नंग कक साइखनारोनो आं नंग अबन सानादों जोङो अर जोंनो कल शिक्षा दरखा जों नाकि गति निलुबे कैंडिडेट मानने लुबे सीट निलुबे IPF की महाराज भाई कागै फाइया नै जों कोनो दिन फानो सीट निलुबे गति निलुबे महाराज भाई कागै फाइया जों जदि सीट निलुबे गति निलु बुंदों अंखाय 2019 बीजेपी आलादा खासिन कोन दिन बासै गिला खामो कैंडिडेट जों गिला खामो लोकसभाव तामनि बागै मारिखा जों साइमानो जिनि दफानि बागै आन्दोलन खायनखाय दफानि